गिबि गिबियावनो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिबाय। नोंथांमोना मिथिगौ दिनै 5 आगस्ट मानोना मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय UPPL पार्टीनि दिनै 11 माने 11थि फाउन्डेसन सेलेब्रेसन डे रायजो राजा नोंथांमोन आरो बेखौ क'क्राझाराव थानाय आथियाबारि रामफल बिलाव बेखौ माने गाजा गोमजायै रायजो राजाफ्रा माने बेयाव बाहागो लानानै गाजा गोमजायै खुंनाय जादों रायजो राजा नोंथांमोन। थ' जोबोद मोजां जादों माने दिनै जों माने 11 बोसोर जाबाय माने एनिभार्सारि डे होनना बुङो बेखौ माने 11 बोसोर जाबाय आरो बेखौनो जोङो जोनोम सानबो होननानै बुङो माने फाउन्डेसन डे माने गायसनथि सान माने दा दिनै जोबोद गाजा गोमजायै बेयाव खुंनाय जादों आरो UPPL दोलोनि गोबां माने आफादगिरिनिफ्राय लानानै जाय गायसनदों गायसनगिरि फाउन्डार बिथांमोना बाहागो लादों आरो आफादगिरि गोबां माने बायदि बायदि माने जिल्लानि बिबानगिरि आनसलिकनि बिबानगिरि ब्लकनि बिबानगिरि गोबां बिबानगिरिफोरा बेयाव बाहागो लादों रायजो राजा नोंथांमोन आरो रायजो राजाफ्राबो लोब लोब बाहागो लादों। थ' दिनै नैबे जिथुनाखि 11थि जिथुनाखि फाउन्डेसन सेलेब्रेसन डे बियो फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन बियो रोखा रोखायै फोरमायदों माने UPPL पार्टी बे पार्टीया दोलोआ मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय UPPL पार्टीया माने गोजोन खौसेथि सान्थिखौ मोनसे गायसनग्रा हानजा बियो माने रोखायै फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना दा नुनो मोनगासिनो दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि BPF सरकार फैनाय लोगो लोगो BTC आव नोंथांमोना गोबां जाथाय माने गिथावना डेन्जारेस गिथावना जाथायफोरखौ जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। गिबियावनो मा जायगामोन बेयो क'क्राझार कारिगावआव सासे माने थिकादारखौ मा खालामबाय माने मोसौ सिखावनि मुङाव बेखौ माने बुग्लि बुथारबाय आरो बिनि उनाव नोंथांमोना फैलायबाय मैया बावैसो दाख्लैसो माने सासे मानसिखौ माने सासे दाय गैयै सुबुंखौ माने बन लायनो थांनाय मानसिखौ मा खालामबाय माने फरेस्ट गार्डआ माने गावथारबाय रायजो राजा नोंथांमोन आरो बिनि उनाव नोंथांमोना नुनो मोनलायबाय जायखौ जोङो जिबानन्द राजु बसुमतारी होननानै जों मोनथियो बिथांखौ सासे दाय गैयै सासे माने ससियेल माने वर्कार्स माने जोबोद एक्टिभ माने स्पर्टआवबो गोबां खामानि मावदोंमोन बिथाङा ना ससियेलि माने गोबां एक्टिभमोन आरो बिथाङा ना बे मोजां खामानि मावदोंमोन आरो जे माने दाय गैयै सासे सुबुं माने बेबायदि मानसिखौ माने नायगार माने ओरैबायदि माने दानख्लाबनानै सुख्लाबनानै बुथारबाय। थ' बेफोरनिफ्राय फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय BTC खौ दैदेननाय बे सरकारखौ सामलायनाया गोबां आकास फाताल दं आरो फाराग दं रायजो राजा नोंथांमोन मानोना बेयाव नोंथांमोना नुनो मोनबाय मानोना हाजों अख्रांजों फाराग दं रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो रायजो राजाफ्रा दिनै रियेलाइज खालामदों माने एनालाइसिस खालामदों माने बिजिरदों रायजो राजाफ्रा माने दिनै बुजिनानै मोनदों आरो फैबाय थानाय समाव माने BTCनि फैबाय थानाय समाव इलेक्सनाव 2030 मायथाइयाव जे UPPL दोलो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार बे सरकारा जे रायजो राजाखौ दैदेननो थाखाय BTC खौ सामलायनो थाखाय जे खाबु मोनगोन रायजो राजाफ्रा खाबु होगोन बेयो रोखा जादों रायजो राजा नोंथांमोन मानोना दिनै थासारिया मोजां नङा माने नैबे गोदान सरकार सोलायनाय लोगो लोगो ना माने थासारिया जोंनि BTCनि थासारिया हालोदा मोजां नङा जोबोद कन्डिसना गाज्रि जायनि जाहोनाव रायजो राजाफोरा रियेलाइज खालामदों बिजिरदों आरो मोनदांदों हमदांना मोनदों बिथाङा फैबाय थानाय समाव BTC खौ सासन खालामनो सामलायनो खाबु मोनगोन बियो रोखा जादों रायजो राजा गोजोन्थों।